थिं सालायलांबाय खारग'बाय र' जेनतेन गाबोन फुङावनो होलांनांगोन आं बैराथि थुरसि खुरै दो दोख्ला फाननाय दखानाव बेयावनो फानहैनांगोन आं बस्थाथाम खालाय काहानि थोरसि खुरै 30,000 मोनबानो जागोनलै सिखावनिसो माल सालाव एसेबां सिप्रामोन दा मा गारि मोनखोलै नोंथ' आंखौ हमनोबो हानाय नङा मानोना नोंहा जेबो फोरमानानो गैया दानि दिनाव फोरमान होनो हायाब्ला सिखाव होनब्लालाय मा जानो फोरमान होनो हानांगोन आइडि प्रुफ ओरैनो मेगनजों नुनानैल' मा जानो बेबायदिजों जेबो खामानि गैया दानि दिनाव आइ एम खाटारनाकसो नों आंखौ पुलिसनि केस होबाबो हमनो हाखाया आं बेनि बारा होनो हानाय नङा सार काहानि थोरसि खुरैखौ जों बायनो थांबालाय माथो सेरसेयावनो 1200, 1500, 2000 गाहाम लायो आंनाबो पियरलै असलिसोखा मालाथ' थिगानो खिन्थु जों सेरसेयाव 1000ल'सो होनो हागोन बेनि बांद्राय होनो हानाय नङा सार माबा मोनसे मिलायनानै होदो सेरसेयाव 1000बाबो होलांमानांसिगोनदां सिखावनिसो माल फंबाय जों सेरसेयाव 1000नि बांद्राय होनो हानाय नङा नांगौबा नों लांफिननो हासिगोन ओइ होनाया नांसिगोनलै बस्थाथाम खालाय लाखिनबाय थानो हाया ओरैनो सिंथिं सालायलांबाय सिखावनिसो मालबो दे जागोन दे सार लाखिदो दे होमबालाय मालखौ सुना नायनोसै खै केजि जायो नायनोसै सार आं जुखि खालामनानै लाबोदोंमोन आं जुखिनायाव दानिथ' 40 केजि ओंखारदोंमोन थेवबो नोंथाङाबो खनसे जुखिनानै नायजायो ओं नायनोसै बेसेबां केजि दं दे सार नायनाया मोजां माथो 38 केजिल'सो ओंखारबाय सार माथो आं सुनायावलाय 40 केजि ओंखारदोंमोन नोंथांमोननि जखा सुग्रा मेसिनानो गाज्रि दां नङालै फंबाय जोंनिया जखा सुग्रा मेसिना थिगानो नोंथाङा जुखिना लाबोनायासो एसे गोरोन्थि जाबाय नामा नोंथाङाथ' मेगनजों नुखादो जों जयैनो सुखादों नालाय आं न'आव सुनायावबोथ' 38 केजियानो ओंखारदोंमोन साला 2 केजि बारायनो सानदोंमोन थगायनानै मा एसे सैतानलै दानिया बर'फोराबो गोदोनि बायदि जाम्बा नंलिया दखानदार बिजनेस खालामनानै बिराद सोलोग्रा जाजोब्बाय दे जागोन दे सार होमबालाय जि ओंखारदो बेखौनो हिसाब खालामनानै रांखौ हरदो फंबाय रांखौ दा बेलासे लांफैबा हामगोन नामा राङा एसे खम दं ओइ सार आं बाखि होलांनो हानाय नङा बाखि माने फाखि बेनिखायनो आंनो दानो नांगौ लोगो लोगो हरथारदो मा जाखोलै नोंसोरजोंबो दसे नेथ' होमबालाय आं एटिएमआव थांनानै लाना फैनोसै दे जागोन दे आं नेबाय थागोन ओइ दानि दिनाव फांफुं गैयालै बाखि साखि होआ लांखानांगोन नेनानै बहुद दिन एसेबां रां दांनो मोनथ्राखैमोन दिनैसो मोनबायलै गंसे बायनांगोन 20,000सोनि सिखावनि फैसा होननानै ओरैनो लोङै जायै हगारनो हानाय नङा खनसे साननानै नायलायनोसै र' 1000, 2000, 3000, 4000, 5000, 6000, 7000, 8000 ओइ माथो बेलेग हारिनि सानबाय थानोसै बर'निनो सानना नायनोसै र' 1000, 2000, 3000, 4000, 5000, 6000, 7000, 8000 दोथ'लाय साला हाया एसेबां खस्थ' खालामनानै सिखाव खालामनानै लाबोबाय नों आरो सिखाव खालामना लांबाय बस्थाथाम खालाय थोरसि खुरैनि बस्था बाननानै सिंथिं सालायलांबाय नों आंनि सायावनो ओरैनो फैसा लांबाय साला नोंखौ ओरैनो हगारालै आङो नों सता दनानो जा मता दनानो जा नोंखौ नागिर दिहुनगोन आं